देग्लायनि 2025 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव कक्राझार जिल्लानि टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि थांखिजों बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा कक्राझार जिल्लायाव देग्लायनि 2025 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय टप 10 मासियाव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम हलाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय जायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे आलासि बिथांमोनहा कक्राझार जिल्लानि टप 10 फरायसाफोरखौ मान बिलाइजों लोगोसे गांफा गांफा आर'नाइजों बरायो। दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव फुंखा आलासि महरै बाहागो लाफैनानै एसीएस मावख'गिरि सरन नार्जारिया फरायसाफोरनि गेजेराव गाव गावनि थांखिसिम सौहैनायाव माबायदि जेंना जेंसिनि गेजेरजों सोरखिलांनांगौ आरो माबायदि गोब्राब फरायनांगौ बेनि सायाव बिबुंथिनि गेजेरजों बोसोन होयो। दिनैनि बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बिडिअ सरन नार्जारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, जइन्ट रेजिस्ट्रार बिरफुं नार्जारि, कक्राझार सरकारि फरायसालिमानि बिबुंगोरा कमल बड'सा, एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि, मिरु एबसुनिफ्राय सोमदोन ब्रह्म आरो रमिय' नार्जारिजों लोगोसे कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दखरा आफादफोरनि बिबानगिरिफोर आरो गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसाफोराबो बाहागो लाफायो। कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय मेट्रिक आनजादाव बे फरायसाफोरखौ दिनै टप 10 गासै 10सा फरायसाफ्रा आवग्रिनो हादों आरो बिनिनो दिनै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म नैबे अडिट'रियाम हलाव जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोङो दिनै गासै फरायसाफोरखौ दिनै जोङो बरायदों आरो बे बरायनायनि गेजेरजों दिनै जोङो जाय फरायसाफोरखौ दिनै बरायनो मोनबाय जों जोबोरैनो कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोनहा अराय सम गावनि थांखियाव जाहाथे मोजाङै नाजानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव साफा साफा अलंबार हिसाबै जोङो मोननो हायो। जोङो बेखौ कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो हास्थायदों आरो गोबां फरायसाफ्रा दिनै कक्राझार जिल्ला एबसुजों बरायजानो मोनाखै आरो बिथांमोनखौबो आङो खावलायदों दिनै जाय फरायसाफ्रा दिनै जिल्ला एबसुजों बरायजानायाव खाबु मोनाखै बिथांमोनहाबो जाहाथे गावनि थांखियाव सहैनायाव जाहाथे गोसो होनानै फरायो बेखौनो जोङो खावलायदों आरो दिनै कक्राझार जिल्लानि सिङाव दिनै 1000 खाथियाव दिनै जाय फरायसाफ्रा दिनै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायाखै बिथांमोनखौबो जोङो जिल्ला एबसु हिसाबै जोङो खावलायगोन जाहाथे गोसोआ बाया जाहाथे गोसो होनानै फरायफिनो आरो जाहाथे जोङो दिनै फेल जाबाय होननानै गुबुन जायगायाव थांनानै जाहाथे गावनि थांखिनि फारसे दोरोदनानै जाहाथे जोंनि बर' लाइमोन बा फरायसाफ्रा जाहाथे आलाय आथानि जाया। दिनै जोङो नायदों कक्राझार जिल्लानि सिङाव गोबां फरायसाफ्रा ड्रप आउट जानानै दिनै दङ। दा बेनिखायनो जोङो गासै फरायसाफोरखौ दिनै खावलायगोन दा बेखायनो दिनै जाय फरायसाफ्राबो दिनै उथ्रिसारबाय सेथि मासि आवग्रिनो हाबाय आरो कक्राझार जिल्ला हिसाबै जोङो गासै टप 10 हिसाबै जोङो बरायो आरो बै बरायजानाय फरायसाफोरखौबो जोङो गोथारै खावलायगोन थासारिया दिनै जोंनि गेजेराव गोबांथार मोजां होननानै जोङो साननो हाया मानोना दिनै गुबुन गुबुन माने कलेजाव फरायहैगोन दा बे कलेजाव फरायहैनायाव गोबां जायगानिफ्राय फरायफैनाय फरायसाफोर लोगो मोनगोन दिनै गासिबो फरायसाफोरखौ जोङो मोजां जाजानो जोङो खावलायो नाथाय बिमा बिफानि जानगार जानाय लोगो लोगो गोबां फरायसाफ्रा जोंनि समाजनि बेरेखा खामानि मावनायाव गोबां बेबायदिनो फरायसाफ्रा मावनानै गावनि थांखि फारसे सहैनाय नुवाखै दा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि गार्जियानफोर हास्थायनाय जोंनि फोरोंगिरिफोर हास्थायनाय समाजनि दैदेनगिरिफोर जि हास्थायनाय बर' हारिनि साफा साफा अलंबार हिसाबै जोङो गावखौनो जाहाथे दिन्थिनानै बर' हारिखौ
गेरेमसा हारि दानायाव जों साफ्रोमबो जाहाथे मदद खालामनो हायो बिनि थाखाय जों अरायसम जोंनि फरायसाफोरखौ जोङो खावलायदों। दा बेनिखायनो जोंनि गासै फरायसाफ्रा जाहाथे गुबुन कलेजाव फरायहैगोन गावनि थांखिखौ होसोनानै जाहाथे बै जायगायाव थांनानै गावनि फरायनायखौ जाहाथे माने लेहेम खालामाजासे बिमा बिफानि साननायखौ लेहेम खालामाजासे गोसो होथाबनानै फरायगोन आं बेखिनि फरायसाफोरखौ खावलायदों। दिनै जाय फरायसाफ्रा दिनै बरायजाबाय अरायसम जाहाथे बरायजाबाय थानो हायो। जोङो बेबायदिनो बिदिन्थि नुदों गोबां फरायसाफ्रा बरायजाखांनायनि उनावबो न' फारसे गावनि आन्जादाव गाज्रि जानानै न' फारसे गिदिंफिननाय गोबां फरायसाफोरखौबो जोङो बिदि नुदों। बेखायनो दिनै बरायजादों हिसाबै जोङो गोजोननाय मोनदों। नाथायबा फरायसा बिथांमोनहा दिनै बे गोजोनखौ लानानै अरायसम गोजोनै जाहाथे फरायलांबाय थानो हायो बेखौनो इसोरनि खाथियाव आङो आर'ज गाबदों। आरो क'क्राझार जिल्ला हिसाबै जोङो मेट्रिक आन्जादाव देग्लाय 2025 इं मायथाइयाव क'क्राझार जिल्ला हिसाबै जों जोबोद गाहायाव दङ। दा बेनिखायनो जोंनि मेट्रिक आन्जादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ जों गोजौ लामा फारसे बोरै लांनो जों बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोबां सिन्था खालामदों आरो बिदिनो गोबां फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय खामानिफोरखौबो जोङो मावदों। दा दिनै जों बेखायनो फोरोंगिरिफोरजोंबो जोङो सावरायदों, जोंनि समाजनि गासै दैदेनगिरिफोरजोंबो जोङो सावरायदों जाहाथे जोङो मोजां मोनसे परिबेस दानो हायो। आरो बे परिबेसाव दिनै जोंनि फरायसाफ्राबो गावखौ थांखियाव सौहैनांगौनि थाखाय गोसो होथाबनानै जाहाथे फरायो जों बेखौनो अरायसम खावलायदों। फैबाय थानाय समाव जोङो जाहाथे जोंनि क'क्राझार जिल्लाखौबो जोङो गोजौ फारसे जों बोरै लांनो हायो बिनि थाखाय दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांखि लानानै दङ। आरो जोङो गामि गामि आरो फरायसालिफ्राव हाबनानै बे खामानिखौ जोङो मावनो थाखाय सिगाङाव जेरै मावदों एबार जोङो बांसिनै खामानि मावनो जोङो थिरांथा लादों। बेनिखायनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो दिनै सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसा जायफोर फरायसाफ्रा दिनै मेट्रिक आन्जादाव उथ्रिसार जानो हायाखिसै बिथांमोनहाबो जाहाथे गोसो होथाबनानै फरायफिनो आरो गावनि थांखियाव सौहैफिननो हायो बिनि थाखाय जोंनि गासै फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै फैगोन बोसोराव जाहाथे मोजां रिजाल्ट खालामो बिनि थाखाय आङो खावलायबाय। आरो जोंनि जिखि हारिनि दिनै जोंनि क'क्राझार जिल्लायाव गुबुन गुबुन हारिनि गेजेराव थानाय जोंनि गोबां फरायसाफ्रा दिनै गोबां गुबुन मिडियामफ्राव फरायनानै दिनै दङ। आरो दिनै जायफोर फरायसाफोरखौ जोङो बर' बिजोंखौ लानानै जोङो दिनै गामि ओनसोलफ्राव जोङो थाङै थाङै खावलायदों जाहाथे जोंनि बर' मिडियाम बर' बिजोंजों फरायनानैनो जोङो साफा साफा साक्सेस खालामनो हानाय आरो जोङो बर' मिडियामजों फरायनानैनो जोङो साफा साफा बिदिन्थि महरै जों लांनो हायो। बिनि थाखाय जोङो थांनाय बोसोरावबो गामि गामि खावलायदों जाहाथे जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ बर' बिजोङाव फरायनानैनो जोङो साफा साफा साक्सेसफुल जानो हानाय आरो बिदिन्थि महरै जानो हानाय आरो नांगौ बायदि बर' बिजों फरायनानैनो जोङो मोननो हायो बेखौनो जोङो अरायसम जोंनि समाजनि गासै दैदेनगिरिफोरखौबो जोङो खावलायदों। दा गोबांनि साननायावथ' बेनो थाबाय जे बर' बिजों फरायनानै मा जागोन मा जाया आरो दिनै गोबां फरायसालिफ्राव फोरोंगिरिफ्रा नांगौ बायदि गैया। बे फोरोंगिरिखौबो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै सावरायदों, दिनै साहित्य सभा हिसाबै बेखौ सावरायदों। मोनफ्रोमबो फरायसालिफ्राव जाहाथे नांगौ बायदि फोरोंगिरि मोननो हायो बेखौ लानानैबो गोबां सावरायदों। थांनाय समफोरनि जोंनि सिगांनि बाथ्राफोरखौबो सानोबा दिनैबो सानोबा जोंनाव नांगौ बायदि थांनाय समफ्रावबो नांगौ बायदि फोरोंगिरिखौ जों मोनबोआखै। बिनि गेजेरजोंनो गोबां जोंनि सिनियरफोर गोबां बर' बिजों फरायनानै साक्सेस जानाय उदाहरन दङ। दा बेनिखायनो घाबरायनांगौबो जेबो गैया। दिनैनि बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफ्राबो जों जिखि थासारिजोंनो फैया मानो बिनि गेजेरजोंनो गाव गावखौ साफा साफा बर' बिजोंजों फरायनानै फरायसा हिसाबै जोङो उदाहरन हिसाबै दिन्थिनो हानांगोन। गोजोन्थों।